मिलि सना थांद' नै आमाय गोदानजों आयै सना ओरै फै मामाजों जोंथ' बेसेबा मिस खालामबाय थाखादोंमोन ने आदा औलै आमाय ओमफ्राय आबैयानो थाबखौनो फैयाखै बेखायनो आंबो फैनो मोनासै बा आमाय गोदाननोबा मा लाबोखो ओमफ्राय जोंना मिलिया ओमफ्राय बेथ' आंनि आमायखासोना मेहेर मामा इस नंगौथ' आरोलै आनै ओमफ्रायथ' आं बुंबाय आदा आं गिफ्टखौ नायनो होबावलाया मालाय आंथ' आमाय साननोसो होगोन नोंनो मानो दे आरो आदानि दिनसै थांद' आमायजों सोरजों फैदोंखि आबैजों आंथ' आमाय आनै गोदानखौ नायनो फैदोंमोन ओमफ्रायथ' आनैयाबो आनैखा आमायाबो आमायखासो जाबायना जारलासो जाबायना दाना बेनोथ' ने आमाय जेबो नङा दे ओमफ्रायथ' मा गिफ्ट लाबोदों आंना सनाया आंना आमाय आनैनोबो लाबोदों ओमफ्राय नोंनोबो बे नोंनि अरे बा थेंक इउ सना थेंक इउ गिफ्टखौलाय सोरजों थांना बायखोलै नानि बेखौ ना मामा आङो आबैनाव बिबाय ओमफ्राय आफानावबो बिबाय आङो सासे आब'जों थांनानै लायबाय वा जोंहा नानिया आजिखालि माने मार्केटावबो थांनो रोंसै ने ओं दे आरो जोंहा मामियालाय सिख्ला देनायनाय जाखाबायब्रा ने आदा औथ' आरो ओहो मामा ओमफ्रायथ' आं सिख्ला देराबा बिदिनो थाबाय थानोसै आरो दा मामायानो मोनथियालै जाम्बासो बियो होद गथ' न मामा बेखौ लादो आं लाबोदों आयै आंहालाय माला आनैनिफ्राय बिदि गिफ्ट मोनबावगोनलै मोनगोनथ' मामा नोंबो आच्छा मोनगोन ने ओमफ्रायथ' आनै लाबोनांगोन होनबासो होगोन ना नोङो आनैथ' गैया मामा मोनगोन होनबाबो ओमफ्राय सना मामियाथ' नोंखौ रायाखैना बेनाना बिमाया दा बुंनो नांलालै एकदम ना फैनायनिफ्रायनो खामानिबो मोनसेबो मावाब्रा मानसियानो उदायखायालै जेरावबो मा जालायखो मेहेर रागा जोङोलां आदा बिखौ ओरैनोसो दाबो गेन्द्रि उन्दुनानै दंलै आया ने मामा बेखौ आइ लिङाबाबो जायोलै सना नोंखौ बावोना मा मिलि नोंखौ रायबावदों नोंखौ खामानि मावहोदों बे मामिया मावहोयोब्रा दा ओमफ्राय मानसि थांबाना जाफ्लायो जेन गावसो मावजोबो आंथ' मेगनजों नुनांगौबा मा खालामगोन फात्ता गैयालै बेनिफ्रायथ' गुमैखौ डाइरेक्ट होनखानायसो आङो जै आं नुफ्रांबायना डाइरेक्ट लाना फैखागोन आं बेबो बोरैबाथारलै बोरैबा जाया मानो जानोब्रा दा हिनजावनि खोथाखौनो हनै दाननोनो हाया फंसेबो फिसाजोखौबा अनगोन ना अना सोर मोनथिबावनो देनाय नोंखौ अनोथ'ना मामिया अनोथ' आमाय एलिसना आंनोल' खिन्था दे माबाफोर एनि प्रब्लेम जाया मानो गिनो नाङा बे नोमाखौ आबै दं आं दं हनै मामा दङ गासैबो दङ ना आंथ' दाख्लै खोनादोंसोमोन नोंखौ खामानि मावहैयो सना हैद बेबायदिसो नामाब्रा दालायथ' आंनि लोगो सासे दङना बिसिनाव एखनबा सम सम थाङो गथ' जोंहा नानिखौसो थोरसि सुलाब बायनाय नुयोनोब्रा बिनिफ्रायथ' गय खाव माबा साहा फुदुं नानिखौसो थिनबाय थायोनो गावहा न' सिंनिफ्राय ओंखारबावानो बेफोरबायदिसो नामा होमबा माथो जों थांबाथ' मोजां रायलायो रायलायखागोन ना आदा नोंसोरजों ओमफ्रायथ' आंजों बिदि हायालै बियो जानला मानला डाइरेक्ट खोथालै एकदम सिदा खोथा आंना मिलि आइया बेबायदि खालामो नोंखौ मालाबा खामानि मावनो थिनो मामा आरे यार दाथ' एसे देरबावबायसो जोंहा मिलिया नाथाय एसे सिगांनिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो थिनखायो बियो नै जावैसोहा आइजिलि नालाय जादोंना जायाखै फालाय बेनालाय आरो देलायनायफोरावनो गोबाव लायो आंबो फुंनिफ्रायनो बुंबाय थाबाय गैया दे बिदिनोसै बेनालाय जायखिजाया बाराखौबा बेखौ गालांगोनहाय दे जावैसो जोंहा सानैजों ब्लद थांनोसै ओजों नंगौथ' र' आयै गावहा माजों फैथों ने बेनोथ' हाय सान जावैसो थांदो एसे देलायहैदो देदलाहैदो ओरैनोबाथ' मोजाङालाय मोजां खाथियावबो नांबाय थायालै आयै आं जेरै दं बिदिनो थांगोन दे माथो देलायबावनो ना औ दे होमबालाय जेबो नङा ओमफ्रायथ' आयै जोंहा बिदिबा सानबाबा थुनथुलिजों जामारबाय आरोना औहाय हा बिसिनाबो आबौनि संसारा बोरै जागोनथाय जायखिजाया दे जायखौ हास्थायदों हा बेखौनो मोनमारबायथ' जेबोथ' आरो गन्डगल जायासै बेनो जथेस्थ' औ आयै ओरैबाबो सानबाबोखौ एकदम खस्थ' नायनो हाथारा जोङो गोसोआवबो बिराद गाज्रि मोननाय फैयोना हा बेनो आरो माथो बुंबावनो जिउआवलाय मा जायो मा जाया बिनिफ्राय जावैसो नोंथ' लोगो मोनैयाबो एसे गोबाव जाबाय ने जोंहा सानबाबुखौ गोबावाथ' गोबावानो जाबायलै आयै आंहाबो बेस्थ' थायोब्रा ओजों माने खामानियाव बिराद दाबो नै दसे सम फैबाय आङो सम बहननानै ओजों आदै मादैमोन दङना बिसोरखौ बुंदोंमोन आङो जुरियाबो लेंहरखादोंमोननो नाथाय फैयासै माथो माने दिनैहाय सफैगोन बायदि बुंदोंमोनलै बिसोरबो एसे न'आवसो प्रब्लेम जाखो ना मा जाखो र' दायो खबर लाफिनगोन आङो औ हा बिसोरबो फैयाबा बोरै जानो मोजां सानफोरावलाय ओजों जोंहा फिसाजोखौ खम नायदोंहाय बिसोरबो बेनोथ' आयै दासिमबो गोसोआव दं आंथ' जोबोद अनसुलि अनसुलालै मादै आदैमोनहा
आंथ' आइ जुरिखौ बुङोसो हा मालाबा थांना फैदोना आइ गावसोरथ' जेनेबा ओरैनोबाबो फैनो सोलाबा दा ह आंहा फिसाजोआबो बेहाबो खामानियाव बेस्थ' संसार जानाय होनबाथाय बिदिनोहाय जावैसो मा बुंबावनो नों आं एकदम न'खरनिबाबो थांलाय फैलाय खालामनोनो बेस्थ' जाजोबथारो जेरै नोंसोरहा गावनि खामानि दा बिजनेस दं नालाय बिजनेसाव बिजि थाबाय आरो नै जोंहाबो न'खरनि खामानि दामानि फिसाजोआबो न'खर संसार दङ मा खालामबावनो बेफोरबायदि मोजां सानफोरावल' एखनबा लोगो मोनबा मोनबायसै बेनो आरो जोंना एकदम राइटखा आयै दे होमबालाय दा आंहा अमा आदार हैग्रोनांगौ ओमफ्राय आइखौ थाब ओंखारनो थिनदो जमा ओंखारलांसै जागोन दे आयै आंहाबो सानाय सुनायफोरासो दामायनि एकदम हमहोलांदोंहाय नै आथिं आखायाबो ख्रुब ख्रुब साग्रासो जादों माबा आयै आं थांनायनि सिगां खेबसे डक्टरनाव नायजाहैनिथ' माने आं थानायावनो लांखानोसै आयु बालायलाङोबोहां बोरैबा एकदम बिजि थुगोन मुलि हरगोन बेफोरखौबो बानायसो मोनो ओहो आयै नोंबो ना गोरलै बायदिखा एकदम ओमफ्रायथ' वाव जोंहा सानबाबाबो माने हाबा जानायनि माबायावनो फैबायानो संसार जानाय समाबो फैबायानो माथो बेनाबो गोदोथ' एकदम उन्दैसोमोन दा माला माला देरखो जेबो फात्ताखौनो मोनासैना जुरियाबो मालाबानो बिहामजो मोनलायबाय सासेथ' मोनखांखाबायमोन आरो दा नै सासे जोंनासो आंना माने मा बुंबावनो सिमांफोरानो आद्रा जाजोब्बायलै समादि ओरैबायदि बारलांदों जोंनाथ' बेनो बे दाबो बे जायगा मोनसेयावनो थाबथानानै दं प्रब्लेमा माना आदा आं मेगनजों थांबाबो नुहैयालै मालाबा नुफ्रांबा हामगौ सानो बेखायनो हरखाबै थाङो नुवाब्रा नोंखौ बेफोरबायदि खामानि थिनबाय थायोबा ना दरखार गैया नानि मिथिबाय नाङा दे नों जोंनावनो थागोन ना जेबो नङा खिन्थादो सना नोंना मामायानो साथाम दंखायो जेबो गिनांगौ गैया अके औ ओमफ्रायथ' आनैबो दङ ना ओं आमाय बबेहायथो गावनि बायदि जानोब्रा आदा माने गावनिया गावनिखाना दाबो रागा जोङो आं इलिशा बहा दं मिथिया नोंखौ गोसो गैयाबाबो नाम खारिबायलै आङो नोंनि फाबनि साजायालाय नों मोनखागोन सानसेबाबो बे गथ' मानसिखौ साजा होदोंथ' नोंबो जेरावखि थाया मानो सान्थि मोनजायाब्रा एकदम मानसियानो बहा दंमारोथाय बे बुंनायाथ' सिगां बहाबा दं होनदोंमोन नाथाय बिनि चाप्रि बयफ्रेन्डखौ नुदोंमोनब्रा आं आदा खेबसे सोर बे मामा नङा रावबो नङा नोंखौबो बोलो होयै सावहोगोनलै आङो मानो होआ बिदि मानसिखौ मानो होआ गाव जेसेबां खस्थ' होदोंना बिनि 3 गुना जादा खस्थ' मोनहैथोंलै जेरावखि थाया मानो मानसियानो नायनोनो हाखाला आंबो जाय दिननिफ्राय बेबायदि खालामदोंना बे गथ'खौ बेसेबां अनोमोनलै आङो एफा मोजां अनबाबो अनजाया गाव खस्थ' मोनो ना मायो खुसियै थायो बे गावनि गोसोसै मोनथों गावबो साजा पापफ्रालाय बहा गनोब्रा दा सानसेबाबो जेरैबाबो मोनखायोना आंथ' बेसेबांबा रिकुवेस्ट खालामबावदोंमोनलै एकदम स्टेशनावबो लाखिबाय मा खालामनो आरो बाद होदो दे बेखौलाय मानो रायलायबाय थानो जाय गैखाला माने गैखाला जोंनि थाखायबो आरे आमाय नोंसोर सोरखौ रायलायबाय थाखो दे आंनि गिफ्टआ नायहोदोना ओमफ्राय मामिनोबो देखायहैनोसै आं जागोन दे सना र' खेवनि आं ओमफ्राय आनैखौबो लिंहरदो थांद' सनाबाना आंनि बिमायनो गिफ्ट लाबोनो रोंलायबाय आंहासो माला मोनबावगोनलै नामि मामा नोंनि बार्थडेआव होनोसै होमबालाय जायो र' सफैथ'वाखैना सफैबा होगोन दे नै आबासान नोंखौबो एसे खामानिसो थिनसैहां आङो दसे औ आयै माथो खामानि मोनबा आलासियाथ' फैनायाव फैबायहाय आबा ओमफ्राय जाग्राफोरासो एसे खम जाबाय दा सोरखौ थिनहरनो नंदां ओरैनो माखासेफोराबो गावबागाव खामानियाव बेस्थ' अ माथो जाखो दे आयै आंनो बिदिबा थांना लाना फैनोसै नामा बेखौनोथ' दसे थांब्रबनो हायोबा थांनायाबा ओरैनोथ' माबा न'नि गोजाल' एसे लिंहरनो सानदोंमोन नाथायबा हनै फैखानाय माने फैग्राफोराथ' फैखागोन ना नायनो लुगैग्राफोरा बिनि सायाव नै नोमायाबो हौवा मानसि थांब्लालाय दसेनो थांब्रबफैबोफायोना बेखायनो अ जेबो टेनसन दाला दे आयै आं थांब्रबना फैनोसै ना राजा जायख्लंखौबो लांफानोसै आलासियाबो गोबाङानो फैबाय गामिनाबो 2-3ल' फैगोन सानदोंमोन माथो फैबायानो ग्लामैनो गोबाङानो हाबानि पार्टिखौथ' एसे उनावसो होनो सानबायमोन दा आरो फैबायबा जेबो नंला आलासियाबो बोरसो मोनगोनहाय आबा दे थांनानै फैदो थाबनो हायोबा दे दसेनो थांना फैगोन आङो थाथ'दो ओमफ्राय नै आबा नोंसोरनि खुसियाव नोमायाबो जोबोद खुसि दिनै गोसोफोरखौ ओरैबायदि मोनदों जेन'बा मा बुंबावनो आरो
दानो मादै जिलि नोमबै बिनिफ्राय आरो नोमथेयाबो फैगोन नामा लिंहरदोंमोन आङो। बिसोरबोथ' फैखानांगोन ना आयै मा नायनो गोसो गैया आरो आंनि थुनथुलिखौनो। बिदि नङा बादे फैगोन नोमबैनो दसे फन हरखांखाबाय आं दहायो। नै गारियाव गाखोबाय फैगासिनो बुंहरदों। नोमबैनि खुसिफ्राबो बुंनोनो नांला हाबाब नोंसिनि साननाय जाफुंनायाव बिबैयाबो बिराद खुसि मोनहैखाबायहाय। दे आलासिया गोबावानो फैबायबा आयै आं लायना फैसै। अर्डार हरबाबोथ' आरो गावबागाव नायनानै लाबोनाय बायदि जायाना ने? ओरैनोथ' मानसि सोलाबबालाय हा नोङो थाङाबाबो जायोमोन। दे आबा न'नि गोजायावलाय थांना फैदो। आलासिफोरना नङाबा लासिंसिं जागोनहाय। आंनि खुसियाव बेफोरबायदि जानो मोनालै आंनो गोसो गाज्रि मोनगोन नङाबा। दे होमबालाय। हाबाब फिसालानि खुसि होनबाथाय बिमायाबो बिराद खुसि जाखायोहाय। ओमफ्रायथ' जुरि नोंना बिहामजोआथ' मोनबाय। नाथाय गथ'नाथ' एसे थंगालिया दाबो खाराखैहाय। आं सानो लासै लासैनो मोजां जालांगोनदां। आंबोथ' गोदो एसे थंगालिब्रोममोन ना। नाथाय उनाव जेला हाबा जाबाय लासैनो आंबो एकदम सिदा लाइनाव फैबायहाय। आरो मेहेराबानियाबो बिहामजो थानायमोनबा बेसेबां रंजा खुसि बिजावजालि सानैजों थानो हासिगौमोन। दाथ' बेबायदिबो जाला। मा खालामबावनो आरो। गासैबो मा बुङोमोनलाय खाफालनि लिरनायसै। जायनि खाफालाव जि दङ बेनो जाजोबो ना। गोदोबोथ' आंनि साननाय सिमां मिजिंफ्रा आलदामोन। दाना जाबाय सोरां मावजि बुन्दाजोंसोहाय जुलियाबो। उफाय गैयाहाय बेफोरनोथ' जिउ। दसेनो मा जायो मा थायो सोर मा मोनथिनो। नै बिफाया दा लोंनो जिरायबाथाय लोंफ्लांबायसो थागोन। बादा हैखानोसै आङो। आरो लोंनानै जानला मानला बखिग्राबो हुदा दंहाय बेना। दा आरो बिहामजो मोनदों फिसालानि खुसि होननानै बांद्राय जाबानोथ' र' बादा हैखानांसिगोन। लासिंसिं जाबा गैलाहाय सयथिबो। ओरैनो मानसिफ्रा फैया नङा दंफैखायो गामिनिब्लाबोथ'। लासिंसिं बिहामजोआबो माबा बेफोरबायदि साख्रि गोनांलायावनो बोरैबा जागोनहाय खोथाया। नै बिफा। बैयाव दंमोनहाय बियो ओंखाम ओंख्रि संनायाव मोनदां नायनि। दे होमबाना दसे थाथ'दोलाय खि आलासिफोरजों। आंथ' आलासिजों थागोन र' सान। ओमफ्राय नोंहासो दा थाब फैयालासे थादोलाय ओमफ्रायो। बेबायदि जायो नामा? आंलाय लायबाय फैबाय आरोलै। ओमफ्राय बा आलासिया दिन ओरैबायदिसो फैबायलै फैनायालाय। दे आरो थुनथुलि जेबो नङा। ओमफ्राय आलासिफोरनि सिगाङाव एसे बारा थंगालि देखायाबानो जाबाय दे जोंहा। नङाबाथ' गाज्रि मोनगोन ना गाज्रि सानगोन आरो बेफोरबायदिबा। जागोन दे सान। ओमफ्राय मा खालाम दिनै सान? बोरैबा थंगालि खालामा नोंबाबो खालामफ्राङोलै आङो। दे होमबाना थाथ'। दे मा नांगौ लाना फैदो होमबालाय। थांनोथ' आंबो एसे बादबदोंमोन बानायालाय अब्लाबो न'नि खामानि माथो खालामनो। गावहा माबा आंखौसो गालांनो बादों ना ओरैनो थांनो बादों होनफ्लादों? बिदिनो मोननैबो। दे दा फैना रायलायबाय थानोसै ने जोंहा थाथ'। दे सान बिदिबा। आलासिजों दसे रायलायथ'बानो जाबायना मेरला आलासि दंफैयो आरो आबैमोनबो दंना। जागोन दे। नै बेफोरबायदि मिउजिक खोनाबाथाय आंहासो मोदोमफ्रानो मावजोबोलै। मा खालाम देनाय? ओमफ्रायथ' आयु हाबाब जोंनि रेजिस्टाराथ' जाबाय दे मोजाङानो जाबाय न'? नङाबा जिउनि मा भरोसालै बेखायनो जाखिनि सम दङ ना बे आंनि गासैबो आंनि सानजोंनो थांथोंना। मामुलि नामा बेसेबां बोसोर मोजां मोनलायबाय जों। बेखायनो जायफोर मोजां आशीर्बाद होयोना गासैनिबो आशीर्बादा जोंनाव नांथारथोंसै आरोथ' जोंनि जिउआव जेब्लायबो खुसियाल' फैथों दुखु होननायानो गोजान जालांथों एकदम जानगारनो। जायफोर सोरबाफोर खुसि दं गैथागै माने आंहाथ' आंनि लाइफ ना बेखायनो आंहा सानजों हेपि। बाखि मिन्थिला आङो। मा जायो जाथोंसै। आंनि लाइफआवल' जेबो बेफोरबायदि उसुबिदा होननाया दा फैथारथों। साला जोंनि माने एकदम बाय पार्टि होनाय हाबानियाव देन्जार मोसाखावनांगौलै आंहाबो। जिउआव हाबायाबो जुलियाबो खेबसेल'। मोजां मोननायखौथ' आं बुंनो रोंला जायखिया आंना फार्स्ट एन्ड लास्ट सानल'खामोन। आरोथ' रावखौबो नोजोर होनानै नायफेराखैना आङो। बै सानखौसो बोरै माने बेफोरबायदि जाखो आंनि सना बेबि सनु मनुलै। मानो होनबा आंबो मार फसायग्रा जाबायलै सानखौ। जेन बे गैयाबानो आंनि लाइफआ मोनसे एकदम खमि सा मोनखायो। नै आइ थुनथुलि। आयै। बेहाय माथो खालामदो फैदो आलासिफोरजों। एसे हाय हेल' रायदावफैदो आरो नुजाफैदो। जागोन दे आयै थांगासिनो आङो।
साननि बिबैमोनाबो सफैबायना साहाफोर रानफैदो आइ साहा होफैदो मालाय हिनजाव गोदान राननायखौसो लोङोनो फै आइ फै दे थांगासिनो आइ आङो ओमफ्राय माबा जावैसोखौ नुवासैहाय आं आइ माथो रुमावनो दंमोन दासो दासो ओंखारलांदों आयै दा फैगोन बियो माबा माबि जोबनानै दंनो माथो जोबनायाथ' आलासिनो माबा होनोसो गैलामोनहाय दा जामायजासो थिनहरखो ना माखो आलासिनो मेथाइफोरा एसे खम जादोंमोन नै ओमफ्राय बोरैथो साहैबावनांगौ जाखो दे लासिंसिं जागोन ना आयै दे जाया आं दहाय एन्थाब एवनाय एसे दंमोनहाय बेजोंनो हैथ'दो मेथाइया मेथाइ जाबाय थागोन बे आयु हाबाब नालाय आंनि बिमा सनाया एन्थाबबो एवबावलायदोंसो मालाबानो औ आइ आलासियाबो नै फैयो थाङो नालाय आं बिदि बुरजा जागोनदाय सानाखैमोन अब्लाबो एसे साफा सानैखौ बिदिनो लिंदोंमोन सिनायनायखौ अब्लाबो हाबा गिदिर देनांसो पार्टिया जागोन नालाय हाबानिया दे होमबालाय थुदो ओमफ्राय नै आइ हानायनि अफिसारमोनाबो माने सारमोनाबो फैगोन नामा नों खिन्थाहरबाय बायदोंबा आंथ' माने खेबसेनो हाबा गिदिरनि पार्टियावसो लिंहरनो सानदोंमोन अब्लाबो आं लिंहरदोंमोन आरो बेयावबो फैयोना फैया माने सोलाबनाय सोलाबि बेयाव खोथा थायोथ' औ दे होमबालाय आंबो नोंखौ बुंखादोंमोन ना हाखु दाखुबाबो लिंहरनो हायोबा सारमोनखौ लिंहर होननानै बोरैबा लिंहराखै मायाखै होनना गाज्रि मोनबानोथ' मोना आयै मिन्थिखायो आंनि प्रब्लेमखौ बिसोरबो औ दे नै रायलायबाथाय आंना नै एकदम समान थांगारजोबोसैहाय बाबु थिख्ला जों फैनायसाय आयु बे आइयाबो ना जों हिनजाव गोदाना गावसोलै ओरैबायदि टेनसन मारिखायो बिखायाबो मारैबा दुब मोनगासिनो र' आंखौ मानोबा माने दिनै फिलिंसानो एसे जुदा फैदोंदां आयु मिनिनोसैहां आंनि लोगो माखासेयाबो फैयासै माथो दाबो आयु हामबायसै दे बिहामजो जिउ गोलाव जाथों आरो इसोरा जेब्लायबो जोंनि बाबा सान आरो नोंखौ अराय सम खुसि लाखिथों थेंक इउ स माच आयै बेफोरबायदि मोजां बोर होनायनि थाखाय हाबाब जोंलाय मोजां बोरखौनो होखागोन ना ओमफ्रायथ' नै जों फैबाय दाना जोंहा बाबा सानासो गैया माबा आयै बेथ' दखानावसो थांदों फैगासिनो खोमा औ आरो जोंबो फैनायावबो एसे लेट जाबाय नालाय जेबो नंला दे बिहामजो नोंसोरखौ दिनै बेफोरबायदि खुसि नुना जोंबो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनबाय ओमफ्राय गोसो सिङाव मार खुसि मोनसिनबावगौमोन आं नोंसोरबो माने सिगाङावनो फैनाय मोनबा औहाय बिहामजो सानबाबो जायासै फैनोबो सोलाबासै दा आरो नोंहावाबो एकदम बेस्थ' जानानै थाबायना जमा फैनो सानबाय नेयैनो गैया जेबो नंला दे आयै दाथ' सफैबाय ना औ ओमफ्रायथ' हामानोथ' देलायासै नोंलाय मोजां स्राय देलायफिनदो आयै दासो देलायखांबायमोन आं ओमफ्रायथ' दसे माने दुगैदोंमोन ना आङो बिरादनो बोरैबा मोनथारबायमोन दे ओमफ्रायथ' आं दख'ना मोजां लाबोदों बेखौनो गानदे बिहामजो आयै नोंसोर फैनायानो आंनि थाखाय जोबोद थोजासे आं नोंसोर फैनायावनो गोजोननाय दं बेफोरखौलाय आरो मानो जायो नामा जोंनि बिहामजो आरो आंहा बिहामजो हिसाबै गोबां मोन्थाय दं मिन्थिबाय बेखायनो अके जागोन दे आयै ओमफ्रायथ' एबारथ' नै स्रा जाजोब्बायना गासैबो सोमोन्दोफोराबो एबार जोंनाव आलासि जानो लांसै आं नोंखौ हजोंहायबो नोंहामोननाव जोंहा सानबाबुजों नोंजों मोजां आलासि जानो थांनो हासिगोन जागोन दे आयै ओमफ्राय सानाबो ना माब्लाबा बुंखायोमोन बिदिनो नंगौ नामा दे ओं दे होमबालाय ना बिहामजो दसे थाना देलायफिनदोलाय आरामनो आलासिफ्राथ' नै दासो फैहांगासिनो जागोन दे आयै थाथ' आं आब'मोनजोंबो एसे रायलायहैनि र' जागोन दे साननि बिमादैया जोबोद मोजां रायलायथारो न' जाय मानसिया एकदम खुगा थेवथेवना आंबो जोबोद मोजां मोनखायो रायलायनो माने फ्रि खुला बिदिसो रायलायनांगौ जायजोंखि रायलाया सिनायबाबो सिनायाबाबो खुला एकदम फ्रि जानांगौलै बयजोंबो माबा बावबोदों होननाया जाबायना औलै आदा लिस्टआव थानायखौथ' गासिबो लाजोब्बाय ओमफ्राय मोनसे बाखि दंबावो बेखौ बै दखानाव मोनसेयाव लाहैनोसै जागोन दे ओमफ्रायथ' दा थाब थांनांगोन ना थाब लिंहरदों नांगौआनो जाखाबाय ओइ आदा ओमफ्राय बैयाव आइसक्रिम जालांसैथ' बिनिफ्रायथ' बाजै थुनथुलियाबो खुसेर बिदै बिहरफादोंमोनलै आदा खुसेर बिदै थोद नों बाजैयाबो माजा स्प्राइट क'का-कला माबा माबि लाजोबखाबाय मिरिन्दा बेबो ना मानसिया र' मोनबा लांसै बैयाव दे होमबालाय गाखोदो बाबु औ आदा र' दे बै मोनसे लामाजों थांसैलै थाब मोनहैनायनि रथ' बोरै खबरा दुले राजा नों बेयाव लाक्ष्मण आया सोर जाखो बे आदा दिनैथ' नों गलाबाय था दिनैथ' नों गला आच्छा बेखौलाय समासो खिन्थागोन दा
ओमफ्रायथ' गिबियावनो नोंसोरखौथ' माबा माबि खोनादोंलै कंग्रेचुलेसन्स आरोना लक्ष्मण दाख्लैथ' नों खारग'बाय बेथा नाथाय दिनै नोंखौ थानायाव लानानै थांगोन आं बेनो नोंनि आखरि आजादि सियर सान मोजां जाबाय दे दिनै नोंनो गावनो नुजाफैबाय आंनि सेराव आरे छोड़ ना भाई सानसे नङा सानसेलाय नुजाखानांगौमोन माथो फेस टु फेस दिनै लोगो मोनबाय मोजां जाबाय माथोलायनो नोंसिनि जिउआव खुसि फैदों ओमफ्रायथ' नोंसिनि बे खुसिखौ नुनानै माने खोनानानै आरोना आङो एकदम नोंसोरखौ सरप्राइज होनो फैबाय मोनसे दोन बेथा आंनो बा थुनथुलिनो जोंनो नोंनि सरप्राइजनि गोनांथि गैया ओइ जाम्बा मानोलाय गैया जानांगौ दे आंथ' नोंनो होनो फैथारदों सरप्राइजखौ आच्छा बेबायदि लामा सामा लाखिनानै आंखौ होनो गोसोबा जोंनि न'आव मानो थांनो हायाखै नोंलाय आरो दिनै मानो खारबाय बायनांदों नों आं खाराखैब्रा दसे सम रेस्टसो लादोंमोन आं दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय माबोरै नांदों दे होमबा ना दिनै थांथोंसैलाय आरोथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों अब्ला लोगोफोर नायनानै बोरै नांदों नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक होबानो जाबाय आरो मोजां मोनाखैबा जेबो नंला दे भिडिअखौथ' गोलाव खालामनो सानदोंमोन नाथाय गोलाव जायासै माने हायासै आरोना बानायथ'नो हायासै जायखिजाया सम मोनब्लानो गोलाव भिडिअ लाबानोसै लोगोफोर अब्ला आं थांथ'नोसै बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ सनामोन